गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। 45 लाख रां खरसा खालामनानै बानायनाय BTRआवनो गिबि ना फिसिनाय सोलोंथायारि न'खौ मैया BTRनि डेपुटि चिफ MLA गबिन्द बसुमतारिया बेखेवना होबाय। 45 लाख रां खरसा खालामनानै बानायनाय BTRआवनो गिबि ना फिसिनाय सोलोंथायारि न'खौ मैया उदालगुरि जिल्ला ना आबाद जौगाथाय मावख'आव BTRनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि, EM राकेश ब्रह्म आरो EM डक्टर नीलत स्वर्गियारि बिथांमोना बेखेवना होयो। दावहानि बे समाव इउक्रेन हादराव रोजा रोजा भारतारिफ्रा थाबथानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिग्बैनि थरायना राजस्वी बर' आगोमा बर' सिख्ला बिथाङाबो इउक्रेन हादराव मेडिकेल बिफानाव सोलोंथाइ लाहैनो थाहैनाया दावहानि दारै थांनाय हराव माखासे सम बांकाराव थानो गोनां जादोंमोन। दा बिथाङा टार्नास्क 78आव मोजाङैनो दंथ'यो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे सासेबाव बर' सिख्ला दंबावो होनना खौरां मोननाय जादों। MLA लरेन्स इस्लारिखौ क'क्राझार जिल्ला UPPLनि गोदानै आफादगिरि सायख'बाय। 30 नं सानजा क'क्राझार जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिखौ क'क्राझार जिल्ला UPPLनि आफादगिरि महरै मैया सायख'यो आरो गाहाय नेतारि महरै सुरज मुसाहारिखौ सायख'नाय जायो। आफादगिरि बिबानखौ मोननायनि उनाव बिथां MLA लरेन्स इस्लारिया UPPL दोलोखौ क'क्राझाराव गोख्रों खालामगोन होनना बुंथियो। इउक्रेनाव रुसियानि दावहा। इउक्रेन आरो रुसियानि दावहाया बे समावबो गोख्रोंसिनसो जादों। इउक्रेननि हादोरगिरि जेलेनस्किया मिलिटारि इउनिफर्म गाननानै गावनि आंगो हादर इउक्रेनखौ रैखाथि होनो आवगायबोदों आरो खौसेथियै इउक्रेन हादरखौ रैखाथि होनो हादोरगिरि जेलेनस्किया इउक्रेननि सुबुंफोरखौ खावलायदों। हादोरगिरिनि रैखाथि खसाब गानना ओंखारनाय सावगारिया बुहुमनाङै गोबां साननायनि खराग होदों। रुसियानि दावहा आरो गाग्लोबनायजों इउक्रेन हादरा जेरैबो सिलिंखार जादों। गुबुन फारसे इउक्रेनाबो रुसनि गोबां बिरखं टेंकखौ सिलिंखार खालामदों होनना मिथिनो मोन्दों आरो रुसनि गोबां आर्मि थैनायनि खौराङाबो बे समाव फैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उदालगुरि जिल्लानि पेरगावआव पलिटेकनिक फसंथानाव BTRनि EM उइलसन हासथाया मुंख्लं खगेन धनेश्वर KD हस्टेल लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसनदों। पेरगावआव थानाय उदालगुरि पलिटेकनिक फसंथानाव मैया BTRनि EM उइलसन हासथाया फरायसाफोरनि हस्टेल न' लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसनदों। BTRनि 66.40 लाख रांजों लुफुंनो गोनां हस्टेलखौ पेरगावनि मुंख्लं KD हस्टेल मुं दोननाय जादों। मख'जायोदि बे हस्टेलखौ लुफुंनो हायोब्ला गुबुन रायजोनि आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव गोबां हेफाजाब जागोन होनना बिथाङा बुंथियो। मेट्रिक आनजादाव मोजां नाम्बार मोननांगौनि थाखाय मोननै गामिनि फरायसाफ्रा गावसोरनि बाहायनाय मबाइलखौ आनजाद जोबजासिम दालाइ एबसुनि मावख'आव दोनफैदों। मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ मोननांगौनि थाखाय फरायसाफोरनि बे थांखिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायदों आरो गासै फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। जोबोद दुखुनि खौरां। बर'नि बिर जोहोलाव इन्दि बिनि बि मोसाग्लाङा बे संसारखौ नागारलांबाय। गोबां बोसोर बर'नि दावहायाव गावखौ बावसोमना BTR गोरोबथायाव बिहोमा होबोनाय इन्दि बिनि मावथि बि मोसाग्लां गुबै मुं मथिन्द्र दैमारि बिथाङा हरखाब थै थाबथानाय बेरामजों गाग्लोबजाना 24 फेब्रुवारि 2022 बिस्थिबाराव अरायसमनि थाखाय बे संसारखौ नागारलांबाय। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ 37 बोसोरमोन। बिथां रुंसारि मथिन्द्र दैमारिया गावनि बिसि सानसुमै दैमारि, फिसा हौवा बेलाराम दैमारि 6 बोसोर आरो 8 दाननि फिसा हिन्जाव सासे गारनानै थांबाय। बिथां रुंसारि दैमारिया जोनोम लादोंमोन सनितपुर जिल्लानि राङापारा उरुहिलगा गामियाव। इन्दि बि आफादाव हाबनानै जेब्ला BTR गोरोबथा जायो अब्ला थासारिया मोजाङाव फैयो। अब्ला उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि उत्तर डिमाकुसियाव बिसि फिसाय संसार खुङो। बिदिनो बिथां रुंसारि मथिन्द्र दैमारि बि मोसाग्लाङा उत्तर डिमाकुसिनि थागिरि जायो। नाथाय गोजौनि अननाय गैयै फाखोनाव थांनाय बिस्थिबारखालि जोबथा हांबोयो। मैया सुक्रुबाराव बिथांनि जोबथा बिदाय होना बिथांनि गोथै सोलेराव दुखुनि बिबार बावफैयो गामिनि इन्दि बिनि मावथि बिथांमोना। डिमाकुसि ओनसोलाव बिथांनि जिउ गोमोरनायाव दुखुनि बाना बोहैदों। हारसि हुरसि थासारि सोमजिदों। मोनसे समनि इन्दि बिनि साहा सानजानि जननि कामान्डार दानि बारग' इन्दि बि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिथाङा गोथौ दुखु फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मुंदांखा लेथाय दैखोग्रा मणिपुरनि साइखम मिराबाइ सानुआ आरोबाव गोदान रेकर्ड खालामदों।
टकिअ अलिम्पिकआव मेडेल मोननायनि उनाव आरोबाव दायो हादरनि थाखाय साइख' मिराबाइ सानुआ मुं लाबोदों। सिंगापुराव जालांनाय सिंगापुर वेटलिफ्टिं इन्टारनेशनेल क्वालिफाइं फर दा कमनवेल्थ गेम्स 2022 आव सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांनि बे जाफुंसारनायखौ हादरनि साफ्रोमबो सुबुंफोरानो गाहाम हामलायनाय बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।